Ani hambai gakubai sosial dengan dia. टाइम वेस्ट होना इससे वो बढ़िया दिल्ली निकलते अच्छा आग्रा नि फोर्ट बे हाबफैबाय भिउआनो बेबायदि बेयावहाय एन्ट्रि लागोन एन्ट्रि फिसाथ' आंनाव अनलाइनसो मबाइलावसो दङ ओमफ्राय सिङावहाय बेगखौ आं बाहेरायाव दोनबाय बे बेग गिदिरखौ ओमफ्राय बेग फिसा दङ केमेरानिया लांनो मोनगोन ना मोना थांबासो मिन्थिगोन बे नेक्स्ट पार्ट लोगोफोर आग्रा फोर्टनि ओमफ्राय दा सिङाव हाबायसै सिङावहाय माबायदि दं थांबासो मिन्थिगोन दा भिउआहाय नै हाब गोदोनि राजाफोरनि जायगा नालाय बरियाथ' जायगानि ओरैहाय सिङाव हाबलांबावसै आं मा दङ नोंथांमोना नायबाय थाबानो जाहैबाय नै बेबायदि बे जाबाय आग्रा फोर्ट ताजमहलनिफ्राय 2 किल'मिटारसो जागोन खाथियावनो 2 किल'मिटार 2 किल'मिटार जागोन आग्रा फोर्ट बे मेला तामान बुर्ज नै नोंथांमोना खाथियाव नायनोबा माबायदि नै बुस्थुआ माबायदि बानायदों बिसोर नै दा बे जेबो जायाखै नै फाग्लासो जेबो जायाखै दाबो भिउखौ नोंथांमोना नायनो हागोन एसे उनाव पासनि बेनि भिउआ जाहैबाय नै बेबायदि ओमफ्राय नै बेबायदि अनेक दस्रा कान्ट्रिनि मानसिफोर नायनो फैयो आगरफोरा माबायदि नै नोरैहाय भिउआ नायदोलाय नै नै भिउआ नायदो गोजौनिफ्राय माबायदि नुयो वा नैबे गासिबो मार्बल अन्थाइजों बानायजोबनाय शाहजाहाना गावनि पार्सनेल इउसनि खालामनायनि थाखायनो जाहैदों गावनि पार्सनेलनि ओमफ्राय नैथिंहाय ओरै नै लन्डन नोंथांमोना नायदो आरामनो खम साइजनिमोन बे गोदोहाय मुगलफोरनि रायजो खुंनायमोन नालाय बियो ओमफ्राय ओरैजों मा दं लोगोफोर नायबावनोसै भिउ दङ बैजोंहाय नै बियो नोंथांमोना आर्किटेक्ट खालामनायखौ नाय माबायदि बानायोमोन बिसोरो नै आयौ डेन्जारलै न'फ्रा नै बे आगराबो नों नाय जेबो जायाखै दाबो खाथियाव नोंथांमोना नायनो हागोन नै जेबो जाया नै दांबाबो लिरजिरग्रा जायगा बायदि दंथ'निफ्राय ओमफ्राय ओरैहाय नै दै दिवानायकास यमुना दैया बेनो नोंथांमोना ओरै नुदोंना बे जाबाय यमुना दै भिउआ नै ओमफ्राय ताजमहलाबो ओइलाय नुहुरनाया नोंथांमोना बेनो जोंहाय बे गासिबो बांसिनानो मस्जिदजोबसो बेयो गोदोनि टेंक शाहजाहानमोन माबा बाबरमोन बाहायग्राफोरा नै बेफोरनोमोन नायनो हागोन नोंथांमोना शाहजाहानमोननि दरफ्रा माबायदि जायोमोन नै बिसोरनि रुमफोरनि दरा नै जहांगीर बाथटाब जहांगीर दुगैग्रा जायगा बियो दोस्त नै नाहरदो माबायदि आगर जोबखालि फाग्लासो आगरल' दं बे जाहैबाय रसनारा बे लोगोफोर दा सिंनिफ्राय आं ओंखारबोबाय एकदम गरमजों जाबजों मेंग्लिजोबनाय मोनबाय भिउआथ' नै बेबायदि नुयो ओमफ्राय जा नायनांगौ नायजोब्बाय नोंथांमोननोबो आं खोन्थानोसै बेखौनो बै सिंनि जायनाखि बै बानायनाय मानायफोराथ' आगरखौ नोंथांमोना भिडिअआव नुखाबाय जानांगौ ओमफ्राय बै सिङाव हाबनानै बिसोरनि रुमफोरखौबो नुबाय खोमसि खोमलावथ' कारेन्ट थाया नालाय दा बेबायदि रुमफोराबो बिराद गिदिर ओमफ्राय बेनोसै लोगोफोर आसा खालामदों ना भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै
ओमफ्राय आङो नेक्स्ट बेनिफ्राय थांफिनगोन दा निउ दिल्लीयाव थांफिनगोन ना मायाव थांगोन दा फिक्स जायाखै। बैग को तो उधर नीचे में रखाया।